जाबाय बे 25 बोसोराव बिथांमोना माने देग्लाय रुपाथि मायथाइ होननानै बुङो बे रुपाथि मायथाइ फोरबोआवहाय खुंनो थांगासिनो दोङो दिनै गिबि सान बे गिबि सानाव गासै रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै नुजाथिफैदों बेवहाय गोबां हाबाफारि दङ बे ओनसोलनि गासै बाथौआरि सिबियारिफोरखौ बिथांमोना लानानै गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै बे माने सिलभार जुबलि एबा रुपाथि मायथाइखौ खुंफुंनो थाखाय ओरैनो मा हाबाफारि हारिमु आयदा बा गुबुन गुबुन आयदाया मा दं? बावहाय जों गासैबो जोंनि जि माने नांगौथि जायफोरखौ लानानै जोङो बर' समाज एबा बर'नि हारिमु एबा बर'नि सोलोंथाइखौ जों जौगाहोनो हायो धोरोमजों लोगोसे बेफोरखौ लानानैनो जों बे धोरोम आफादनि गेजेरजों जोङो खुंफालांनो थाखाय आखायाव लादों बेयावहाय जोंहा दोङो जोंहा फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बाथ्रा दानथेनाय बादायलायनाय थिग बेबायदिनो जायगायावनो बाथौ धोरोमनि आरो बेनि उनाव जोंहा गेलेमु आयदायाव फरायसाफोरखौ रायजोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौगाखांहोनो थाखाय बावहाय भलिबल एबा बुलुर बादायलायनाय जोंनो हाबाफारि लायो। बेनि अनगायैबो नुनो मोनदों थियेटार बेनि अनगायैबो जोंहा बावहाय रायजोनि गेजेराव जोंनि हारिमु कालसार बेखौ जौगाखांहोनो थाखाय जोंहा बावहाय जोङो खुलायैनो जोङो माने थियेटार दिन्थिफुंनाय जों हाबाफारि लादों गिबियावनो जोंहा एक्टिङा होननानै बुङो बेबायदि माने नायजाब दिन्थिफुंनाय बेखौ लादों आरो बिनि उनाव जोंहा जोङो बे थियेटारनि मुङा आयराखि बे आयराखि थियेटारखौ जोङो बेसेन लायालाबासिनो साननैनि थाखाय जोङो हरनैनि थाखाय जों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। बिखेखके रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? जोंनि बियाबनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो जाय फोरबोआ जोंहा दिनै 25 बोसोर मोनफैबाय जाय धोरोमा जोंनि बर' हारिखौ दिनैसिम फोथांनानै लाखिनायाव माने लाना फैनानै लाना फैनानै जोंनि दानि दावगाफुनाय जोंनि हारिनि माहारियारि गौथुम बर' साहित्य सभा एबसु थिग बेबायदिनो गुबुन गुबुन हारिमु आफादनि आखायाव फैदों थिग बेबायदिनो बे आफादखौ जोङो माने बे धोरोमारि आफादखौ जोङो जेब्लायबो सिबिलांनांगोन जोंनि असे धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो सिबिलांनांगोन अब्लासो जोंनि हारि जोंनि हारिमु जोंनि राव गासैबो थांनानै थागोन जुदि जों धोरोमखौ जुदि सिबियाबा जोंनि बे हारिया गासैबो धंस जालांगोन जेरैहाय जोंनि बे गोदोर हारिया दिनै फिसा जालांदों धर्मान्तर जायै बेखायनो जों सानो जे रायजो राजाफोरा जोंनि बे असे धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै जाहाथे जोंनि गोदान समाजखौ दैदेनो।